खोजोमा बिदै एवनो नागिरदों आंहा नै बासिदों आं नै खोजोमा बिदैखौ नै बिदि बिमा थाबा गोखै जायोनो बेखायनो बिमाखौ दोननाङा आरो बासिजोबथारनांगौ आरामनो नङाबा गोखै जायो। खोजोमा हानबा बेसे खस्थ' खोजोमाया जा गोजौ गोजौआवसो थायोना दंफाङाव खोजोमा बिदैखौनो मोनलायलायनो नागिरा बयबो नागिरनानै जायोना दा अरबाबो बे खोजोमा अरबा सोरनावबा सोरनावबा मानियाबा सिथर जालायो गाराय फिसा फिसानो गोथावथारना बुस्थुआबो बेखायनो मानसिफ्राबो नागिरनानै जायो आरो मोनलायलायथारा। मोजां बासिजानांगौ खोजोमाखौबो खोजोमायावबो गोसोम गोसोम थालायो नै दिनै नै गोसोम ना बिदि गोसोम गोसोमखौ गारनांगौ बिमाखौ गारजोबथारनांगौ आराम फारि फारि बासिनानै बेफोरबायदिखौबो गारनांगौहाय जाजाया गोखै जायो इदियाबो। बासिखांबाय नै आराम बांद्राय माबासिनाया मोनफा मोननैया थायो आरो बिलाइया सुनोसै आं आरामनो खेरखायावसो सुनांगौ आराम नङाबा गलाङोना बे गोरलै गोरलै थांसै गिदिर गिदिरथारनो लथ्र' लथ्र'नो गोरलै गोरलै नोंस्राबो हानदों जाखांबाय नामा एवनानै जाखाङाखै सुनोसै आं रुफु रुफुआव गलांबायहाय आयै फिसा गलायथारो ओरैनोबा खथ' जिरायनानै हाननाय जोंनाबो खथ' बुरजाथार नोंसिनिया मैया जोंहा हाननाया इनिख्रुइ बांसिन बावसोमोन बानलु गोरानखौ सेरनोसै आं सारायखौ जाननानै गुदुं खालामनोसै साराया दुंबाय थाव हरनानै लाग्रोनोसै आं ओमफ्राय सामब्रामखौ हरनानै लाग्रोनोसै आं बानलुखौ हरनोसै आं बानलु गोरान एसे बांद्राय होबाबो गोसाद्राय जायो नै एसेल' होदों सामब्राम गुफुर देनायखौ एसे होनोसै नैबे जिरा गुन्दै आराम खामथारबाय नै खोजोमा बिदैखौ होनोसै गावनि दै ओंखारो खोजोमायाबो आरो सोरबा सोरबा थावजों सामब्राम एवथारो आरो दै एसेबो होजायो आं दा दै एसे होगोन गावनि दैया नै राननानै एसे खामलायबावबासो बांद्राय बुरजा ओंखारा दैया एसे एसेल'सो ओंखारो
खोजोमा नाङो गोथाव एसे होनोसै आं सोरबा दै होआलासे थावजों फ्राम फ्राम एवथारो दा दै होआबाबो जागोन आरो एसे होनोसै आं थेवबो मोननायालाय मोनखायो एसे मगा दुन्दियाखौ हाफ्लेनानै होबा आरामसिन जायो मगा दुन्दिया मोदोमोना जा गोथावनो दाथ' दुन्दियानि बदल मगा दुन्दियाफोर होयो आरो ओंख्रिफ्राव दा मोनहांबासो होनांगौ नङाबा मोदोमनो नागिरा दै होखानानै खोबहाबनानै दोननांगौ दैया बांद्राय बुरजा नंखाया नालाय दसेनो रानगोन बे गोदौबाय नै आरामनो दैया रानसिगोन एसेल'सै आं बै माबाखौ हरखानोसै रानहांबा होखानांगौ मगा दुन्दियाखौ होनोसै आं गोमोनो नैबे सामब्राम गुफुर गासिबो हरजोबसै आं जिरा गुन्दै नैबे बानलु गोरान एसे देनायमोन संख्रि साखिनांसिगौ बेखौ रानथाबहोथारनांगौ दैया एसे दंबावोना रानैनि सिगां संख्रिखौ साखिग्रोनोसै आं एसे नांगोना नांदिया जा गोथाव जाबायहाय जाब्रेलायसिगोन ना रानबायानो एसे दंबावो आरो बेखौ फोरानथारबा साबसिन जाबाय आरो फोरानगोन आङो बोखारला खोबला मुख्राखौ रानथाबथारनोसै मोनबाय बन्द' खालामसै आं